बेसे गिथावना आरो दुखु गोनां जानो हागौ आंखाला। आंखालजों नाख्रेबजानाय खलायगावनि बोराय बुरि हालिसेया जिउनि जोबथा थिरांथा लाबाय। बेसे गिथावना जायोब्ला जिउनि जोबथा थिरांथा लानो हायो, जाय थिरांथाया मोनसे समाजनि अनसुला सुबुंनि बिबेकआव सौग्रावहोनो हायो। जिउनि बेलासियाव खलायगावनि हालिसे बोराय बुरिया लानाय जोबथा थिरांथाया बयखौबो सोगाबदों। आंखाला बेसे गिथावना बेखौ जानांगौ बिथांमोनहा गावनि मेगनजों नुदोंमोन। जाय आंखाला बिथांमोनखौ फारफ्रोमबो थिंनिफ्राय नाख्रेबबोदोंमोन जानांगौ। नंगौ, बेबायदि मोनसे दुखुनांथाव जाथायानो जादों खलायगाव थानानि सिङाव थानाय टियापुख्रियाव थांनाय मंगलबार हरनि समाव। टियापुख्रि गामिनि 60 बोसोर बैसोनि बलराम बर' आरो बिथांनि बिसि छावना बर'खौ जायगानि मानसिया गावनि न'यावनो बोखांनो हायो। बेनि उनावनो गामियाव होंगो दोंगो नुजाथियो। बिथांनि न'नि उनथिं बिसि छावना बर'खौ हायाव गोग्लैना थानायनि बेरेखायै बलराम बर'खौ फांसे दंफाङाव दौलें लागायना थैनाय सोलेरखौ बोखांनो हायो। मख'जायोदि थैनाय बिसि फिसाया सानै फिसाजोखौ बिलाइना गावसोर बिबायना सानखौ बारहोदोंमोन। थैनाय सुबुंनि सासे फिसाजोआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला आंखालनि थाखायनो गावनि बिमा बिफाया जिउनि बेबायदि जोबथा थिरांथाखौ लादों होनना बुंसारो। माय देउता হয় বহুত দিনৰ পৰা বেমাৰ হৈছিলে। মায়ে দেউতা আৰু চাওঁতে চাওঁতে ভাগৰি গ'ল না। পইচা পাতি সহায় কৰা মানুহ নাই কোনো ঘৰত। দুটাই ছোৱালী। ছোৱালী দুটা তোমালোক? ছোৱালী দুজনী আছোঁ। মায়াৰ বেমাৰতে এনেকুৱা টেনচনতে চাউলে আনবো না, এইফালে বেমাৰে চাবো, বানপানীয়ে ঘৰ বেয়া কৰি। ক'ত বিয়া দিছে তোমালোকৰ? আমাৰ এই কটাংপাৰা, ওঝাগাঁও কটাংপাৰা। মা দেউতাকে তোমালোকে কিহৰ কাৰণে ঢুকা বুলি কৈছা? মা অসুখৰ কাৰণে? মায়ের অসুখৰ কাৰণে ঢুকাইছে দেউতাই। কোনোবা মা আহিছে নে এতিয়া নিজে নিজে তেওঁলোক ঢুকাইছে? নাই, দেউতাতে চিন্তা ভাৱনাই এনেকুৱা হৈছে। চৰকাৰী কিবা সুবিধা পাইছা না তোমালোকে? ঘৰ বা যেনেকুৱা চাউলৰ কাৰ্ড? নাই, চাউলৰ কাৰ্ড দিয়া নাই, ঘৰ দিয়া নাই, একো দিয়া নাই। অৰুণোদয় পাইছো? একো পোৱা নাই। অৰুণোদয় পোৱা নাই? আধাৰ কাৰ্ড আছে, পান কাৰ্ড আছে, চব আছে, একোৱে নাপায়। ইমান বানপানী হ'ল একোৱে পোৱা নাই। এনেই ৰাতি কিমান সময়ত ঢুকাইছে? কিমান ঢুকাইছে? আমাৰো ঘৰ দূৰত নহয়, আমিও চাবলৈ আহিব নোৱাৰোঁ। কিবা হৈছে কিবা নাই, ৰাতিপুৱা ফোন কৰোঁতে ক'ব পাৰোঁ। তাৰপিছত শুনা পাই পেলাই আহিলোঁ আমি গোটেইকেইটা চলি পলি লৈ। ইয়াৰে ল'ৰাজন ফোন কৰি খেদাইছি, ফোন কৰি খেদাওঁতে আহিছোঁ আৰু শুনা পাই। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360